इसको घर पहुंचाने के लिए हम दिरांग मार्केट में आके बैठे हैं अभी। एकदम बैंक का दिरांग बैंक का सामने में है। आंनि प्रिभियास भिडिअ नायनानै नोंथांमोना आंखौ रायदोंमोन ना मानो लाबोफायाखै बा मानो गारि भारा होआखै होननाया नै मानसिया फैबाय मालिकआ हरबाय आरोना ओमफ्राय जोङो रायनांगौआ बे पंकजखौसो बुंनांगौ मानो होनना बुंबा बियो आं भिडिअ होनायखौ बे मानसि गोमानाय भिडिअ होनायखौ बियो अनारनो खोन्थाहरबाय ओमफ्राय अनारा आंखौ फन खालामबाय फन खालामनानै आंखौ बुंबाय मानो बिदि बुंनांगौ आंखौ सोंनांगौ मानांगौ होननानै आंखौ माबा धमकी बिदि हरदोंमोन आरो ओमफ्राय उनावहाय बेखायनो आङो बिराद गिदिर इसु जागोन होननानैनो लाबोफायाखैमोन भिडिअ होना होदोंमोन जाहाथे न'नि मानसिफ्रा नुनानै लाबोफायो बेबायदि होननानै आरो ओमफ्राय दा मानसियाथ' थिनहरबाय मानसिखौ ओमफ्राय बे पंकजआनो लगायना हरबावदोंमोन आरोना ओमफ्राय दा आंहाथ' जेबो लाबबो गैया लकसानबो गैया अब्लाबो मोजां जाथो होननानै आं भिडिअखौ होना होदोंमोन आरो आंहाथ' जेबो बेनिफिटबो गैया लसबो गैया ओमफ्राय अनारखौ आं बुंहरबाय होमबालाय नों मानसिखौ थिनहरदो होननानै ओमफ्राय दा थिनहरबाय आरोना थ' मालाय मानसिखौ माबोरैहाय एफा गोजान जायगानिफ्राय लाबोफानो बिदि जायोना बेखायनो आं भिडिअ खालामनानै होबाय जाहाथे न'निया नुनानै लायो बेबायदि आरो खिन्थु आंनि बे भिडिअनि थाखायनो अनारा एसे बोरैबा मोननानै थिनहरबाय आरो मानसिखौथ' मोजाङानो जाबाय दायो सामान नहीं है सामान कुछ नहीं दादा लास्ट में उसको डाल दो कौन सा जगह मालूम नहीं इसको दादा यहाँ से पीछे हाँ इसको ना भाई तो चढ़ ले ना भाई तो चल उठ वहाँ नामा ना इसको हाँ लो उसको भाई तो चढ़ ले में नामा के हम आपका नंबर दूसरा मेरा एक दोस्त उसको दे देगा वो आपको फ़ोन करेगा उसका बेटा लोग है ना वो फ़ोन करे ठीक है उसको जहाँ था नाम मत दीजिए खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायना हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नै दाख्लै बे आदानि भिडिअ होदोंमोन ना आङो थांफिननो हायाखै न'आव थांनो लुगैयो जेरैबायदि फैसा लुगैदोंमोन बिदि मोनाखै होनना बुंनाया थ' बे आं भिडिअ होनाय लोगो लोगो बे पंकज होननाया अनारनो खोन्थाहरबाय आरो ओमफ्राय अनारा आंखौ फन खालामबाय धमका होबाय ओमफ्राय आंहाबोथ' जेनेबा आंखौथ' गासिबो मिथिजोबखायो आं मायाव थायो मायाव थाङो ओमफ्रायथ' आंनियाबोथ' गिनो गोनां जायो नालाय ओमफ्राय अब्लाबो आं मालिकखौबो मोजां बुंहरबाय बिबो मोजाङैनो रायलायबाय दिसुन आंजों ओमफ्राय बे पंकजआ माने आंखौसो आं उल्था बाल्था बुंदों होननानै लगायना होदोंमोन खोमा ओमफ्राय अनारा आंखौ बुंहरदोंमोन आरो नों बिदि बुंदोंबालाय होननानै आंखौसो धमकि हरदोंमोन खिन्थु दा सल्भ जाजोब्बाय आरो जेबो नंला बिसोरबो थिनहरबाय थ' मिला मिसि मानसिफोरजोंथ' मिला मिसिनो थानांगौ नङा होमबा माबा मोनसे खालामदों होननानैथ' बोराबलायनानै थाबाबो जाया रागा खालामनानै थाबाबो जाया थ' बेखौनो आं शेयार खालामबाय नोंथांमोना गोबां आंखौ कमेन्ट सेक्सनाव बुंहरबाय जे मानो हेल्प खालामाखै मानो फैसा होबोआखै मायाखै होननानै थ' अनारानो खाथियाव थाफायोबा माबोरै बेखौ लाबोफानो जोङो बहुद गिनांगौ खोथा आरो एफा हाजो बेसेबा गोजान सानसे लाखायो हाजोआव आरो न'बो थाया जेराव थायो बेयावल' मोननैसोल' न'खर थायो आरोना थ' बेनोमोन जेसेबां हायो आं हेल्प खालामबाय थ' बे भिडिअनि गेजेरजोंनो दा अनारा थिनहरबाय आरो ধুনীয়া আহিছে তো ফটো ধুনীয়া আহিছে এফালে নাই ফটো ধুনীয়া আহিছে ফটো ধুনীয়া আহিছে ফটো হ'ব দিয়া ফ্রোজেন ওয়াটারফল गाइस उस तरफ है और यहाँ पे थैंक यू भैया यहाँ पे लाने के लिए हमको चलो आदुरे लेकनिफ्राय सफैबाय जोङो दायो ओमफ्राय नैबेयाव गारि चेन्ज खालामबाय जों बेलेग गारि लांदोंमोन नालाय सुमो लांदोंमोन नालाय बेनि थाखायनो बेयाव गारि चेन्ज खालामबाय ओमफ्राय मालफोरखौ सोगासिनो बेथिंजाय आं नोंसोरनो एसे भिउफोरखौ देखायनोसै टावांनि भिउ
I love Tawang. মন্দিরা I love Tawang. 시간에 세길래 라는 나오는 사이 Hốt ăn bơ ra nữa. 내 뭐로 니세도 이지잖아 그게 문제네. này dạ này ba Hốt được. 네. 건체 bao bao đó, like this. 산동 ạ. किधर से जाएगा এনেকুৱা আমাৰটো কালি হ'ব হে খালি 가서 그 센데 산. 네, 로마 중이야. मोनफैलायबाय दायो जोङो टावांनिफ्राय दिरां मोनफैबाय दिरां आहा टमाट हाय मोसानो सानैजो मोसानो गोजांनानै आहा टमाटर बड़े मजेदार आहा टमाटर बड़े मजेदार ओंखाम जानो थांसै आरोना सफैबाय जिहेतु फैदो एसे देन्जार गुसु खालै फैलालै आंनि जायगायाव 1000 लाख थाखा होबाबो फैला माफलार लानि र' हाँ कहाँ पे जाने टॉप फ्लोर लिफ्ट तो नहीं है वो यार लिफ्ट भी गया थैबायलाय थाबायना थांसै दे गरमसो जागोन जाया साबि मारि हनै देन्जार जायगायाव दङ जोङो आयौ गोजांसोदों गाइस गोजांदों एफा गिदिर जानाबो आखल आखुआनो थंगालि बांगालिबालाय बोरै जाबावनांगौ जाखोलै गथ' खांनायनि बैसोआव जुदि गथ'नि बायदि देखायोबा मा जानांगोन जाला फैदो नहीं जों थांनाय जायगाया कहाँ पे यहाँ पे नदी है क्या नदी का साउंड आ रहा है नदी है पीछे नदी है ना नों बिथिं नामाब्रा ए ओयावनो दोङो खोमा गाबोन सानावनो हरसिगोन दे ना ओंखाम जानो फैला होनबा ओइनि गोजौआव फैदो जों जागोनसै ओंखाम सफैलायबाय जोंहा जालायस्लाय लोगोफोरा माथो गैया दाबो फैया जोंनिया हा मामाथाय देखना है अभी एक एक करके ये ले वो ले देखा है वो हम ना फिटिंग लायनांगौ आच्छा गोथाव नंगौना नङालै माबा बोरैबा दे दोनदो नङा दोन अबेखौबो दोन नाङा ओमफ्रायलाय देलाय फुनलाय आनबक्सिं खालामदो दालि आयौ थावथारि माबा भेजसो खोमालै आं जानो बासोयो भेजबा गोथाव जानांगौ आरो आलु बाथोनफोर दे फिश कारि एसे गोथाव जागोन दे